kisah spesial. Lai जों फायमानि कारन एरो जों जोंनि पारा कालायबो माने म दुलुकसरि पारा गुराकापा एडिसि विलेज बिसिं कायसा खबजागो म करबुक साब डिविजन सिलासुरि आरटी ब्लक बिसिङो जों तिनि खबर माने फायहा जे तिनि बुखु जनलक्षी त्रिपुरानि बिनि नक खामै थाङा बिनि नक खामानि बिसिंखै जे बिनि कागज पत्र नौ निजनो नुई माहाना बिनि बकाइसा बिकलंग बिनि याक बरबो हामिया हे तासारा बिनि जे बाट्टा मानमानि ओ बाट्टा मानमानि जे कागज जत खामै पाया बिनि काइसा जेरम आई कार्ड ए अवस्था में खामै था बनो कुनो बासाय लारमनिया तासारा फायर सार्विस तिनि रो फायर सर्विस सॉरी जे फायर सर्विस नि जे करबुगो ऑफिस अब फाइते फाय कासुल फायमिया सो एक्चुअली थानाबो खबर जा फाइलिया आला बिनि जे आधार कार्ड आज जे आधार कार्ड दं माने बाजिनि बुडर आइदा जत स्कूल सर्टिफिकेट जत खामै था माला बिकलंगनि जे सर्टिफिकेट जे बाट्टा माननाय बिनि जे जत खामै कुनु चुंगफाय थापला चाय था अब काइसा फनो बासाय लार माने एसटी पीआरसी नि रेशन कार्ड बार्थ सर्टिफिकेट जत खामै था कुनु काइसा फनो बासाय लार मानिया जों दाबो बिनि जोंबो जोंनि त्रिपुरा मथानि तरफ दिखाय जों जतबारे जों हेल्प खानि जों चेष्टा खायनाय बनो जों तिनि जेनादि रेशन कार्ड काइसा ए अवस्था हुआ पूरा थापलाय था बिनि बागै जों बनो जुगासु खायनि फाया जों सिनि पारानि सिनि दङ सिनि भाइस चेयरमैन सिनि बंसी त्रिपुरा आलाय आं हालाय सिनि गुराकापा एडिसि विलेज नि जे सेलेक्टेड चेयरमैन सिनि त्रिपुरा मथानि अंगै जों सिनि बुखुक नि खुक्तिबो खानानाय सिनि बोसोर रां रक अमो खामै था बं बिनि बुखुक खानानाय ए जे बिनि जे बुखुक जनलक्षी त्रिपुरानि नक खामानियाव बोसोर दिन खातिनि बाय तिनि तो 2 तारिख बिनि नक खामो 31 प्राय सालटाम जों खबर माने परेयो जों तो सब लगे खबर मानिया खबर माने परे जों नुखा आलायसिनि माइरु रां रो बोसोर कागज पत्र डकुमेन्ट जत अलरेडी रां मानजिया रां रो बोसोंखना रां 4200 दङ माइ रगले माइ ख्रै माइरं बोसोर दं माइरं बस्ता स्पाइजिया एकदम बस्ता स्पाइजिया 35 केजि दङ